खुलुमबाय लोगोफोर आं संग्रा गोदाव इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय स्राय बरायहरलायबाय आरो एकदम बुगालेले मोखांखौ लानानै आरो मा होनोमोनलाय सोरबाफोर चेनेलाव गोदान फैदोंबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला अननानै नायलांबाय थादो आरो चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांथारदो आरो एकदम नायनानै दाथांसै जामायदो जायामोन थुदो बिदिब्ला भिडिअखौ आं स्टार्ट खालामबाय थिं ओंखाम जानबाय नै इथिं साहा फुदुंनानै लाखाबाय एकदम हाजिराफोर दं नालाय दिनै स्पेसियेल हाजिराफोर नै गाइखेरखौ सेरजेनबाय आङो एकदम सेरसे ओंखारदों आरो गाइखेरा जोंना मोसौआ बुरजा बुरजा ओंखारखायो गाइखेरा नै बिदियाव जालिनो हरबाय थानो हानाय नंला थारमाने दिनै मिस्ट्रिफोरबो दङ नालाय ओमफ्राय खामलाफोरबो दं नालाय नै साहा फुदुंनानै लाबाय साहाखौनो लायाखै बावदोंसो थैगोनसो है हरजोबदो नङाबा हरजोबदो ए दे होमबा जायो हाला साहाखौनो लांबावदों नै कापफ्रालाय बोरै अ'याव सोखाबायमोनदांहाय आं मोनायाव दा स्कुल थांदे दैबो लानांगौ दैखौ आइलासो जाबायलै मोनफैबाय ओइनि आंना माबा टिपसि हाग्रा हा मा होनोमोनलाय खामलाया सासे फैबावनो होनोमोन फैग्रा फैग्रा सोमखोरा नै इथिंजायनिखौ हाग्रोनोसैदां दे साहाखौ एवनो दोनसैलै साहा लाबोखाबाय दिनै मैया लाबोखायाखैमोन बिराद ख्लां ख्लां जादों मैया साहा लाबोआलासिनो मैया हारसिं खथ्थ' बुरजा हादोंमोन आं इनि फुङावल' हादों आरो नै ओरै हाग्रोनोसै ओरै हाग्रोनोसै थ'दो हाबाय थानोसै दे ओमफ्राय साहा लोंनो जिरायबाय बिथाङाबो फैदों दिनै माबायदि मोनदों सान्दुं गोसायाव खामानि मावनानै जोबोद मोजां मोनदों होनलायनांगौरा सा नांला इहा लोंखांबाय सोमखोराबो फैनो नागिरदोंमोन जि सुगासिनो आं फैबा दैमायाव आं थांगौमोन ना होनहरबाय नो सानावबानो नो हाला फ्लाक्सआव लाबोखादों जों साहाखौ अट'मेटिकनो आयदै मैसो मोनबा फैसो गायफिनसै खामानिखौ आदा थांसै जि मोजां बैग्रिबो दं बैग्रि बिफां नै ओमफ्राय बैग्रि फिथाइखौ जाथ'वाखै नालाय लुबैबाबो थाबाय आं सिंफ्रा दागंसे होनजोब्बाय बिरलांबाय आंनि गोसोआ सान्दुङाव एकदम रावबाय आंजों गायावबा ओरैबायदिसो दाउखा बायदिबाबो एसे मोजां जायो गावनो आन्था हाफिनसै आयदै हाबा जानानै जारला जाबाय गायदां जारला जाबाय सान्दुं गोसाबाबो गला नै नुवाखै एखमबा हाबा जानो लुबैयो जानला मोनलानो मानसिफ्रा खारनानै थाहैफिनजाबा खारनासो थाहैसिगौमोन आं गायदां थाहैनो हायाना जारलासो मा होनदों खारनानै थाहैबा मावा दाङा मोनजाहैनो नों हरबाय थागोन आंनो मास बेथनखौ हा हैदो मालायफोरना हौवाफ्रा खारनो होनबा रायोसो बेहा खारनोसो थिनो हिनजावा खारा नालाय बेखायनो बेबायदि बुङोब्रा ओमफ्राय जाय मा होनोमोनलाय हिनजाव खारजाग्रा बिसोरसो बेसे सिन्था जायो नों मा मिन्थिनो गायनां गावना हिनजावा खारा नालाय बेखायनो जेबो सिन्था गैया इयो जाम्बाया दिनै सानसुनिया जाथ'बाय लोगो थानायखाय दिनै हांथोनो जालायाखै मेंनाय मोना लोगो थाबा रायलाय होनलाय एसे माबाफ्रा मा होनोमोनलाय मेंनायफ्रा दानगारो दिनैनि खिनिया जाथ'बाय नै दिनै दा बेलासियाव फैबा गाबोन फुङावनो हानांगौ ओमफ्राय गाबोनबो गनेश नालाय फैनो हानाय नंला गनेशआव फुजा हैनांगौ माहाजोन जानायनि नों सालाया साइकेलखौ हाब आंसो दाबो लालायबावनांगौ मासि दादागिरि बिलाय नों सालायदोब्रा नङाबा ओइ हांगामानियाव गाखोदो नोङो नोंनिया जागोन जाया मानो जाया जानांगौ थांसै नै जोंनि हाखौ सोरबा नायनोबा नै बिदि माबा दङ मा होनोमोनलाय बेखौ सट बिदि लुनाय ना मा होनो
बिनि सिदा आरो नै ओरै जों साइकेल लाखानोसै गारि फैदोंहाय र' गारि थांसै गारि फैगौ मोजां हे माबायदि सालायदों जोगोनलै हो माथो बेलाय खायलें खुइलें सालायनाय बायदि आथिं हेबसुलायबाय आरो मालायफ्रा मालाय बाइक गाखो दाब्लिउ बिदिनो थांगासिनो बायसि नामा फैदों ओरैनो न' खाथि दंबावोसो नै माबा मा होनोमोन जोंहाबो बैयाव न' लुनोहाय न' लुवामोनबा बेयाव लुनो हागौ मैसो जानो बाखायसो न'आव थांसै नाम्बार जाखायसै सेबनो ओंखाम संबावो मोजां थारमाने ओंखामा गुसु जाबा जानो थावाय कुकाराव पिस जानबानो जानाय जानगासिनोबो मोनो ओइ मालाय हनै आंना बियाया न' खोगासिनो बियाया न' खोगासिनो गामियाव न' लुवाबा आंबो बैयाव खारबोनो हागौमोनहाय लस जाबाय बियायजों मोखां नायलाय जाफैनो हागौमोन गोसथोलायनाय खोमाहाय बिसोरो बे बिजावजालिनि बागान जोंनि बाहागि बिजावजालिनि मालाय देनां बेयाव खारबोयो मोजां जासिगोन आरो हाइरड जिङावनो आरो नैबेबो जों गामिनिनो देनां बेयाव खारबोलाबायसिगोन जों गामिनि मानसिफ्रा गामियावबो थानो जायगा गैला नालाय लामा खारबोनांसिगोन आरो लामा जिं हाइरड जिं जाबाय मालाय बेफोरसो मोजां जासिगोन थानो जोंहा गामि सिङावनो गोदोनो दाबो ओरैबायदि अबस्था गारा सेना गलायो आरो ओरैबाय सेन गलायो नै जोंना फैखागोनसो जायाखै गाखोनोसै एफा गोसा सालायो आरो आरो एफा गोसा सालायलाबायो दे गाखोदो आंनि साइकेलाव बेरायहैनो थांदिनि गुवाहाटि पार्कआव मोनफैबाय हनै मालाय जरा थारैनो आंना नैबे बुस्थुआ सौफैबाय एकदम माबानो आरो सोरखि फिसा एकदम दानना होनोसैबाबो दानला ओमफ्राय बेलेगखौ दाननो होबाय आरो आं सौफैबाय ओमफ्राय होनोसै आं जि दानाया एबार नोंथांमोना नुसिगोन आंनि जि दानायखौ एबार एसे जि दायो आं आरो माबाबो दांगोन आथा बानायबावदों बे सोरखि फिसा आरो सोरखि गिदिरा दंखायो आगोलाव बानायनायानो ओमफ्राय दांगोन आथाखौ माइदि होनायाव नांगौना दख'ना एकदम दख'नाखौ दानाय बायदि गाननो सुख मोना मालाबाबो बायनायफोरखौ आं गाननो गोजोना होमबाबो बायनानै गानो एकदम माबाबाय थानो हायाना बोरमा फिसा बिलाइबावदोंसो एकदम खाफालानो खाफाल लोखि एरनाय बेबो बोरमा फिसाया बुन्दिबावसो गुफुर एबार मोसौ फिसायाबो गुफुर बोरमा फिसायाबो गुफुर एकदम ओरैबायदि लोखि एरबाय आंनाव थ'दो नायलांफैदो नै आंना बोरमा फिसा बैखौ गारहरनांगौमोन ओं जाखायाखैबो दा नै ओंखारलायबाय सङारि गोदाव एकदम देवानि मारिनो ओमफ्राय भिडिअआ बांद्राय गोलावद्राय जागोन बेखायनो दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो फोजोबनोसै ओमफ्राय दा हाथायफ्राव खरस खालामनायखौ देखायनो हाबा देखायनानै नेक्स्ट भिडिअ होनोसै दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय दे आं बाय बाय